मोसाहारि आरो गामिया आमिनफोरा खोनानो मोनदों नोंथाङा दिनै फोसावनाय जिहेतु बिटिआर सरकारनिफ्राय होनाय फरेस्ट गार्डनि बे आनजादाव नोंथाङा उथ्रिसार जानो हादों माबायदि मोनदों गोसोखौ? गोसोआथ' जोबोद गोजोननाय मोन्दों माने लाइफआव ओरैनो मा होनो दावगानो हानाय बायदि मोन्दों आरो गावखौनो गाव लाइफआव माबा मोनसे नोंथाङा साख्रि मोनगोन होननानै बिटिआर सरकारनि अननायाव जिखुनु जाया आं बिटिआर सरकारनि अनगायैबो जिखुनु सेन्ट्रेलनि साख्रियावबो सानसे साक्सेस जागोन होनना आंनि सायाव फोथायनाय दंखायोमोन आरो ट्राइ खालामबाय थाबोखादोंमोन। औ सिगांनिफ्रायनो ट्राइ खालामबाय थादों बिदिनो जाहांहैनो एसेयावनो थाबथाबोबाय थादोंमोन आरोना नै दा जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय बिटिआर सरकाराव दिनैनि फोसावनाय फरेस्ट आनजादाव आं फरेस्ट गार्डआव उथ्रिसारनो हादों आरो एग्जामा माबादिमोन? एग्जामाथ' आंनि थाखाय बारा हार्ड नङामोन एसे इजियानो जादोंमोन जा फरायदों बेखौनो फैनाय बायदि मोन्दों आरो आं ससियेल मिडियायाव गोबां बुंसोलायदों जे जायफोरा माने थाखा दं बिसोरो थाखा होनानै फैसा मोन्दों होननानै बे बाथ्राखौ नोंथाङा माबायदि बुंनो नागिरो? नोंथाङा थाखा होनो गोनां जादों नामा बे साख्रिनि? आंथ' जेबो गरसेबो फैसानि होनांगौ जायाखै आंनि नाजानायनि गेजेरजों आं दिनैनि फरेस्टनि आनजादाव उथ्रिसारनो हादों आरो मानसिफ्रा आंबो नुदों गोबां ससियेल मिडियायाव कमेन्टफ्राव होनाय नुदों आरोना गोबां मानसिफोरानो फैसा लादों बिटिआर सरकारा फैसा लानानै साख्रि होदों मादों बेबायदि होननायखौ नुदों आरो आंनि बेलायाव आंहा फोथायनाय दं आं थाइसेबो गरसेबो फैसा होनाङाखै आरो बे साख्रिखौ मोननो हानानै दायो माबायदि मोन्दों आरो न'खराव माबायदि गोजोननाय दं? गोजोननायाथ' जोबोद खुसि मोन्दों बिमा बिफाफ्राबो गावनि फिसानि नाजानायजों जाफुंसार जानायाव जोबोद गोजोननाय मोन्दों आरो न'खरा माबोरै सोलियोमोन नोंथांमोना सिगाङाव मावनानै? न'खराथ' जोंना फादारा फार्मार महरै हाबा मावो आरो आबाद बिटिआर सरकारनि होनाय फरेस्ट गार्ड साख्रिखौ नोंथाङा मोननो हाबाय बिटिआर सरकारनिसिम नोंथाङा मा बुंगोन बे समाव? आं बिटिआर सरकारखौ रोजा रोजा साबायखर बावदों जाहाथे आरो इयुनावबो बेबादिनो जोंनि लाइमोनफोरखौ बेबादिनो माबा मोनसे खामानिफोराव नांथाबनानै थाहोनो हानाय राहा आरोबाव दिन्थिलांनानै होलांबावगोन होनना आं आसा खालामो। बेसेबां बैसोआव साख्रि नांखो? आङो दा 24 बोसोराव आगान होगासिनो दं आरो बेसेबां फरायनायमोन नोंथाङा? आङो दा कमार्स कलेज क'क्राझारनिफ्राय बिकम पास खालामदों एकाउन्टेन्सि मेजर लानानै। जेरावबो एंगेज जाथ'वाखैमोन? दायो आं बे कारिगाव प्राइभेट स्कुल जोहोलाव दैमालु एकाडेमियाव बिदिनो एसिसटेन्ट मेथामेटिक्स टिचार्स महरै हाबा मावगासिनो दं सार। थेंक इउ। माबायदि मोन्दों फिसाज्लाया फरेस्ट डिपार्टमेन्टआव साख्रि मोनबाय? गोजोननाय मोन्दों। माबायदि नाजादोंमोन नोंथांनि फिसालाया? नोंसोर माबायदि नुयोमोन बिनि नाजानायखौ? नाजाबाय थायोमोन सिगांनिफ्रायनो। न'खराव माबायदि सोलियोमोन? गैया बिदिनो खस्थ' खामला निजिरा मावनानै जायो। जों खस्थ'नि गेजेरजों फिसाफोरखौसो फोरोंदों। 3 फिसा हौवा 2 फिसा हिन्जाव। दा हनै दुइसिन फिसाया दावगानो हाबाय। साख्रि मोनबाय। दा फैसा थाखाफोर होनांदों नामा बे साख्रिखौ मोननायाव नोंस्रा न'खराव? जों गैया होनो हायाखै जों थाइसेबो होनाङाखै? ओहो। जिहेतु बिटिआर गभर्नमेन्टनि बेबायदि मोजां रोखोमै आनजाद खुंनायनि गेजेरजों नोंथांनि फिसालाया मोननो हाबाय साख्रिखौ। गभर्नमेन्टखौ बा प्रमद बर'खौ मा बुंगोन बे समाव? जों गोजोननाय थाबाय बिथांनोनो जों साबायखर होयो। दा बे गोजोनदों न'खराव? गोजोनदों बिदाफ्राबो गोजोनदों। देरसिनानो दङ। एसेबाबो सहाय जासिगोन दा साख्रि मोननाय हिसाबै। दे जासिगोन।